खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम जासिहरबाय। दिनै 13 मार्च 2022 इं रबिबार बारायनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनानै होनो लादों आं रिमा बसुमतारिया। मेष राशि माबाफोर मोजां खामानि मावनायाव सोरनिबा थुलुंगाखांनाय मोनगोन। बृष राशि माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, सांग्राङै थानांगोन। मिथुन राशि दिनैनि दिनाव आराम खालामनानै थानो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां। कर्कट राशि सोरजिखानाय दोहोना जोबस्रांलांनो हागौ, सांग्राङै बाहायनांगोन। सिंह राशि दिनैनि दिनाव रंजा बाजायै समखौ हगारहरनो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। कन्या राशि माबाफोर आसा खालामनाय दङब्ला जाफुंसारनो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। तुला राशि सोरजोंबाफोर सुथुर जालायनानै थानो हागौ, गोसोखौ हमथानानै थानांगोन। वृश्चिक राशि लोमजा साजा जानाया जोबस्रांनाय नङा, देहाया गाज्रि जालांनो हागौ। धनु राशि सेंग्रा सिख्लानि थाखाय गाहाम सान, सोरबा मोजां सुबुंजों जरा खालामनानै लानो हागोन। मकर राशि माबाफोर मोजां खामानि मावनानै मुं गोसारहोनो हागोन, बयजोंबो बाख्नायजागोन। कुम्भ राशि बायदिसिना सानखांनानै गिनाय सोमजिखांनो हागौ, गोसोखौ लोरबां दाखालाम। मीन राशि देहायाव सानाय सुनाय बेराम सिखांनो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखिनाया मोजां। दिनैनि फान्जामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरी, गेम्स एन्ड स्पर्ट्स, फिजिकल एडुकेशन, स्मार्ट क्लास, आर्ट एन्ड मिउजिक क्लास, कोचिं आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542, 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।